हाजो गाखोनो फैबायनो हाजो गाखैदो बे हाजोआ मा हाजो बे गावलाबनाय लालबोथि हाजो गावलाबनाय लालबोथि हाजो गावलाबनाय बे जाहैबाय सोरमांगा दैमाजों खुरखानानै गावलाबदों गोलोम फुजोबखाबाय नै थैनोसै नै संबा गोजौ गाखोबोबाय ओरैबायदि गोजौ गाखोबोबाय आरोना सिरिनि सिरिथामनो ओमफ्राय माखासेफ्रा लानजायखौनो मोनबावा थैगोनसो नेबावा आरो ओरैबायदि गाखोलांबाय स्पिडनो मेंनाया थैनोसै जोंहा आफाजों आंजों गाखोनो हायासै नै आफाया फावदिफिनबायसो थैखांगार हमथानासो होनगासिनो नै थाव थैखानोसै मेंनाया माला गाखोबोखो फात्ताखौनो मोनबावा दुद्रुगोनबा ओरैबायदि गोजौ गाखोबोबाय हनै मालाय मेंनाया ओंखारफिनबाय आरोना लोगोफोरजों ओरैबायदि गोजौ गाखोबोबाय आरोना